थास' आथिङाव होनो उसुमै खानोसै नै न'नि माबायावनो दङ दरखंआवनो आरामनो सुनांसिगोन मोजांनो बेखौ होबालाय मानद्राया नावग'आ मालाय दामै दामै हाग्रा साफा खालामगासिनो दं अमा फाननायनि फैसा मोननायजों हेल' सनाफोर गिबियावनो आं नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाया जालायबाय दे सनाफोर दिनैनि दिनावबो मादैया नोंसोरनो मा मा देखायलांनो हायो देखायलांसै दे सनाफोर नोंसोरो नायनानै ओरैनोल' थानो नाङा दे सनाफोर कमेन्टस हरलायलायदो लाइक हरलायलायदो साबस्क्राइब हरलायलायदो जाय गोदान नायगिरि बिथांमोन गोजाम नायगिरिफ्राथ' आंखौ अननानै जेब्लायबो लाइक खालामखायोआनो कमेन्टस हरखायोबो दिनैनि दिनाव मादैया मा मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय दे सनाफोर नोंसोरो अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदोलाय मादैया हाया हास्लाबा आथुर जाथारलायबाय नै थ' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिनि दे सनाफोर नोंसोरबो आंजों दिनैनि दिनाव लोगोसे थफादोलाय दसेखिनिखौ दे स्टार्ट खालामसै दे भिडिअखौ सनाफोर दे थास' बिबार खाबाय नै मादैया जाखावनायावल' थिगथारसै बिबार नागिरलाय माबा नागिरलाय बारियावनो नै नागिरबानो मेरला जोंहा थास' आथिं खानाया मोनदों नै बेसेबां मोनखो ए बरिया ना खादो बोथिसे आंनोल' हरहाय एवनायखौ एसे खादो नै मेरला दं नै नागिरबानो गोथाव एवजाबाबो गोथाव मोनोना नाफोरजोंबाथ' बरियाबाव जोंनि बाजैमोननिसो दे बे बागाना आंनि बाजैमोननि फंबाइमोननि बेहायनो बयबो लाङो बेहा बाजै जायो आंहा आगै जायो थारमाने बाजैबो दं आंहा सानै मेरला माजानो नै बिसिना हायानो नै आंबो नुनानै थानो हाबावासै खाफाबावबाय थास' आथिंखौ जायगायाव ओंखारबानो मेरला देग्लाय बायहेरायाव नागिरनाङाखै न'आवनो खालाबायबानो मोनो जोंनावबो बिसिनावबो लाबाय बिबार थिबार जमा जमि लाजोबबावबाय जेखौ मोनो बेखौनो सोलाजोब्बाय गैयैफ्रा दालाय जोंहानोथ' बायोमोन ना देग्लाय बायनांथारासै मैयाबो राननाय गाबोन जोंनाव सावरि जाफैदो आरो हा बेखौ सायलायो नै खाखांबाय जोंहा थास' बिबारा नै बेफोरावनो थास' आथिं थास' बिबार मा नांजोबगौ आंनि फंबायमोननाव रायजोफोर मनायाव सोनोसै नै थास' आथिङाबो नै जि बुरजा मोनखाबाय मना हायर लाबाय लानानै थांजोबसै थास' बेदराहाय थास' बेदरा अनला ओंख्रिखौ दा लांफैगोन दे जोंहानि बिमा ओइ जावनानै लांनो मानि दा बोरै जावनो बेदर जाबासो सोजोब्बाय नै बेगाव गासिबो गाइखेरा मोना जोंहा हा सासे नानिया गाइखेर लोंदावराव जाबाय थायो
गन्द्राया कमप्लिट जाबाय नै सनाफोर जोंना दाउआ दोनजासिगोन बेबायदि बैखौ एसे लिरनांसिगोन खोमा हाजों दाउ थाग्राया आराम जासिगोन एबार स्रां स्रां नै जोंहा दिनै मा जागोन दे नै अमा गोरान एवनानै जानोसै आलु दरनैसो होनानै नैबे दाउआबो नै जि मेजेम थैरोम बिदै दंलायलायो थास' आथिं खानाया सनाफोर नै थास' बिबारजों मैथाजों नैबेखौ ना गोरानजों जासिगोन खोमा थास' आथिंखौ आरो दालि जहल दङ थिगसे जाखांसै दिनै बयबो जमा जमि थास' आथिंजों नाथुरजोंआ मोनबायानो जोंहा नै गथा खालामासै एवनाय बेसे एवनाय जानो एसे बिदै होबाय देब अमा एवनाय रायजोफोर रानबावनांगौ एसे गथ'फ्रा बिदै जायो नालाय बारा बिदैखौबो फोजोबजाया जोंहा गथ'फ्रा बिनि बिदैजोंसो जागोन दस्रा बुस्थुखौ जायानो बिसोरो दाउखौबो जानो बायो लकेल दाउखौ अमाल' नांगौ बिसोरनो जों नाथुरजों मोनबायानो नै जोंहा माखौ जाथारबाय मोनथाम मोनब्रै मोनबायानो जासिगोन ओंख्रियानो टेस्टि दाउबो एवबावलायबाय जोंहा गयदा जाबाय आइटेमानो दै रानबावनांगौ बेखौ एखे गथासो बानायनोसै दाउखौ सनाफोर नै ओंख्रिया अमाजों आलुजों एवनाय अमा गोरानजों थास' बिबारजों नाथुरजों थास' आथिंजों नाथुरजों दाउबो एवनाय दंमोन दाउखौ आङो बेदरखौ लानाय जायासै मुला एवनाय स्टार्ट खालामसै दे सनाफोर जानायखौ नै आं ओंखामखौ दाउ बेदरखौ लाबाय थायासै मोननै मोनथाम अमाखौबो आं एसेल' लाबाय दहाय खाजि जानाय जाखादों एसे जानोसै लेखा फरायनांगौआ मा मबाइलनि दावराव जालायखो मामे माया आंहा गाहायाव जालायबाय रायजोफोर टेस्टि हा अमा फानहरनायनि खाना बासिनाया जों बेखौ एलार्जि जायो नालाय बेखौ रायलायदों खोनाबाय थाब जाबा जाफुंजानो गिदों जायैया गोबावसोमोन नालाय दिनै जादों लाखाजोब्बाय आङो थिगसेयाव बिबारबो जायाखै खाजिबो जाबाय बिबारबो जाबाय एसे बिबार जाबाय आथिं जाबाय नाथुरजों जोब दे बिबारबो आथिङाबो जा गोथाव मोनो बेसे एवनाय जानो होननानै दिनै एसे बिदै सुप खालामदों जा गोथाव जाखादों रन्दै होनायजों गथ'फोरनि प्रग्राम होनदों स्कुलाव टिचार डेआव मुरि फ्रि दे
गोथावबो मोनो जानो बायो सनाफोर जाखांबायानो आङो चेनेलाव गोदानै हाबदों बेयो अननानै लाइक खालाम साबस्क्राइब खालाम दे सनाफोर